फानबारि बिजनि महकुमानि सिङाव थानाय जे फानबारि हाथाइसालियाव फानबारि दालाइ एबसुनि सिङाव थानाय बे नैबे फानबारि हाथाइसालियाव बे फानबारि दालाइ एबसुजों लोगोसे बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 48थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे फानबारि दालाइ एबसुनि जे 50 बोसोर जालांनायनि थाखाय सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय नैबे समाव आं दान्दिसे समाव दंफैयो। दा नैबे समावहाय जे 50 बोसोर बिथांमोना खामानि मावबोबाय दा हारिनि खामानि 50 बोसोर खामानि मावबोनायाव बिथांमोनहा जे माबायदि जे गावखौ मोनदांबोखो बा 50 बोसोर सफैनानै जे बिथांमोना 50 बोसोरसिम बर' हारिनि खामानि मावनानै बिथांमोना माबायदि खामानि मावबोदों 50 बोसोराव नैबे समाव जों बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन। बे समाव दङ आंजों फानबारि दालाइ एबसुनि जा आफादगिरि सानसुमा बिथांनिफ्राय जों मिथिनानै लागोन जे नैबे जे गोलाव 50 बोसोर जे फानबारि दालाइ एबसुआ बर' हारिनि थाखाय जाथिखौ मोनसे गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय खामानि मावबाय थानाय जाबाय। दा नैबे 50 बोसोर गोलाव खामानि मावबाय थानाय समाव नोंथांमोना माबायदि खामानि मावबोनानै दिनै नैबे थासारिसिम सफैनो हादों होननानै नोंथाङा फोरमायगोन? फानबारि दालाइ एबसुआ 1973 मायथाइयाव दाफुंजादोंमोन आरो बेनिफ्रायनो बेहाय गोबां दैदेनगिरि बिथांमोना बेयाव हाबा मावलांदों। जोंनि गायसनगिरि आफादगिरि हिरेन्द्रनाथ बसुमतारी, गायसनगिरि गाहाय नेहाथारि गलक दैमारि बिथांमोना बै समाव जोंनि फानबारि दालाइ एबसुआव आरो बिथांमोननि हान्जाया फानबारि दालाइ एबसुखौ दानानै लादोंमोन। दा दानानै लानायनिफ्राय बिथांमोना फानबारि दालाइ एबसुआव गोबां खामानि मावदों। बै समनि बर'फ्रा सोलोंथाइ फारसे गोग्लैसोनाय, जोंनि बर'फोरनि रायजो जानाया सेरखाय बेरखाय, जोंनि बर'नि हारिमु जोंनि राव थुनलाइया गुबुन हारिफोरजों जोङो नासयजानानै जिबायदि जोङो जौगानांगौमोन बे थासारिखौ जों मोनाखैमोन। नाथाय बेयाव थानानैनो बिथांमोना जोंनि फानबारि ओनसोलनि बर'फोरखौ खौसे खालामनानै जोंनि समाजाव नुजानाय माखासे गेना गोरोन्थि हाबाफोरखौ बिथांमोना फोजोबस्रांनो बै समाव हाबा मावबोदों। थिग बेबायदिनो दिनैहाय जोंनि फानबारि ओनसोला बे आफादाव थानानैनो जोंनि सानसुमैगिरिफ्रा हाबा मावलांनायनि जाहोनाव दिनै जोंनि फानबारि ओनसोला एसेब्लाबो बै समनि रुजुनायाव दिनैनि जिनाखि थासारि गुबुन गुबुनफोरनि थासारि बे थासारिजों दिनैहाय जोंनि फानबारि ओनसोलाबो सोलोंथाइयानो जा, आबाद मावनायानो जा, गेलेमुआनो जा, मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै जोङो एसेब्लाबो जोङो नांगौसिबां नंद्रायाब्लाबो जोङो एसे जोङो जौगानाय बा जोङो मोनसे मोजां थासारिजों जों फैबाय थादों बेखौ जोङो बुंनांगोन। आरो जोङो बेबायदिनो जोङो फानबारि हालामाव बा जोङो फानबारिनि बर'फोरनि थाखाय बेजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिफोरजों अरायसम गोजोन खौसेथि बा मिलायलायनानै थानो थाखाय जोङो अरायसम जोङो हाबा मावलांनांगोन। आरो जोङो बेखौनो जों मावनांगोन। जोंनि फानबारि हालामनि सानसुमै बिथांमोनहाबो बा जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो जेरैबायदि मावलांदों, दानि जिखौ जोंनि फानबारि दालाइ एबसुनि बिबानगिरि बिथांमोनहाबो जोङो बर' हारिनि थाखाय, बर'फोरनि थाखाय जोङो मोजाङै हाबा मावलांनो जोङो साखाफारा, जोङो मोनफ्रोमबो जाथि दानायनि थाखाय जोङो हाबा मावनो थाखाय जों साखाफारा जानानै दङ। जोङो नैबे समाव मिथिनो मोनबाय जे बिथांमोनहा जे नैबे गोलाव 50 बोसोराव जे हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय माबायदि खामानि मावबोदों बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोनबाय। जे जों नैबे समाव मिथिनो लुबैबावगोन जे नैबे फानबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि दा नैबे दानि सोलिबाय थानाय जे गाहाय नेहाथारि बिथांनिफ्राय जे नैबे गोलाव 50 बोसोर खामानि मावलांखांनायनि उनाव दिनै जे 50 बोसोर सनाथि मायथाइ फोरबो फालिफैनो मोनबाय बिथां गाहाय नेहाथारि बिथाङा नैबे गोलाव 50 बोसोर जे खामानि मावलांखांनायनि उनाव नोंथाङा दिनै सनाथि मायथाइनि जे गाहाय नेहाथारि जाफैनो हाबाय, दा बेवहाय नोंथाङा मा गोजोननायखौ फोरमायगोन? गिबियावनो आङो फानबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोन मिडिया पार्सननि बिबानगिरिफोरखौ बरायनानै लाग्रोबाय। बे समाव आं बेखौनो बुंनो सानोदि फानबारि दालाइ दुलाराय बर' आफादाव बिबान लानानै दिनै आं जिथु फानबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा 50 बोसोराव आगान सुरफैबाय। बे 50 बोसोर आगान सुरफैनायाव दिनै बे 50 बोसोर बा सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बे बोसोरखौ आङो फालिनो मोनफैदों। बियो आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। आरो बे फानबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै आं जिथु बर' हारिनि थाखाय जि एसे बर' हारिखौ सिबिलांनो हादों, बियो आंनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव आंनि थाखाय। आरो हारिखौ बेबायदि आङो मावनो मोनगोन बेखौ सानाखैमोन। दा दिनै आंखौ दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफोर बिबानगिरि बिथांमोना आंखौ लानानै फैदों, दा आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरबाय। आरो
दुलाराय बर' फरायसा आफादाव फैनानै आङो जिथु जोंनि बर' हारिनि सिंनि माखासे जेंनाफोरखौ गुवारै मिथिनो मोनबाय थारैनो बर' हारिया बबे लामाथिं थांदोंमोन आरो बर' हारिया दे बे लामाथिं थांनो नागिरदोंमोन बेखौ थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु मावथांखि बा बिथोन बायदियै जोङो बे हारिखौ जोङो गेरेमसा हारिसिम फारसे जोङो लांनो हादों आरो लांनो हागोन आरो लांबाय थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ जिबायदि बेयाव हाबा मावहोनानै समाजनि जिथु गेना गोरोन्थि बेखौ जोंखौ सुस्रांनो मोनदों आरो समाजनि माखासे समाजारि जेंना थासारि आरो हारिजों हारि दाङाबाजि जिथु गावजों गाव नेवसिलायनाय बेफोरखौ बे दुलाराय बर' फरायसा आफादाव फैनानै आङो मिथिनो मोनबाय आरो बेफोरनि सिङाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलानि सिङाव थानानै आङो बेफोर खामानिखौ मावबोबाय थादों मावबोनो मोनदों आरो आं सानदों आरो इयुनाव मावलांबाय थानो मोनगोन आरो बेबायदिनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादजों बा आफादनि फिरफिला सिङाव थानानै जेब्लाबो खामानि मावलांबाय थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों आं जेब्लाबो थाबाय थागोन गोजोन्थों। जे माने मिथिनो मोनबाय जे नैबे गोलाव 50 बोसोर जानाय मोनसे आफाद जे फानबारि दालाइ एबसु बे फानबारि दालाइ एबसुनि जे नैबे समावहाय गाहाय नेहाथारि बिबान लानानै सनाथि मायथाइ फोरबो फालिनो मोननाय जे बिथां जा दैथुन बिथाङा जे फोरमायबाय बेजों लोगोसे जोङो बिथांमोनहा नैबे जे सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बेवहाय गोबां माने समायना रमायना डेक'रेसन बा समायना रमायना नुथाइजों जे बिथांमोना साजायदों दा बेखौबो जों दिन्थिग्लांनाय जागोन। बिथांमोना नैबेवहाय नुनो मोनदों जे जोंहा गोलाव 50 बोसोराव बिथांमोना जोबोरैनो बुरजा देरहासार बान्थाखौ लाबोनानै नैबे फानबारि ओनसोलाव खोब देरहासारनि जे खुसि रंजानाय बेखौ लाबोनानै होफैदों होननानै बिथांमोनाबो फोरमायदों। लोगोसे नोंथांमोना नुनो मोनदों जे खोब एसेल' नङा नैबे जे ट्रफिफोर बे देरहासार बान्थाफोर बेखौ मोननाया जे गोरलै नङा जे बिथांमोना नैबे गोलाव 50 बोसोराव मोनसे सानथ्र'हायै ट्रफिफोरखौ लाबोनानै नैबे फानबारि ओनसोलनि थाखाय मोनसे देरहासारनाय बेखौ लाबोनानै होफैबाय। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव